바리케 티니 아니 부카똥 톡작 성 조마티아 호다뜨이 티니 성 십바리 바이 마바리노 마타이 콜롱라이미니 딘 우디노 시니 꼭도마 툼나이 보럭럭 딱너럭 바이 꼭 살라이니 수족 마카 gay salayan abo kaisaya bo o chirai khonai darai tongmani kaisaya tebu alka gobangmang kokrok salayan takisa kokge jei nung sangramani bono no masalagira sinai kahangani hinke dakti ke kahang ya do hanya ngani hinke domani Tini neng horpat kari ruke na kungsa kampanye ni 10-15 menit uno tanggai kahama kaya ni ke prai 2-3 mas nam chadaron soni na kusi nosto kaya ni asik lai kaha kaya ni ke asik kutuk hor kungsa hoktra kungsa rok sok ruke 5-10 मिनट बाद शेष ये कहाँ खाये नहीं के जे कोनो सामंग न कठिन कुक बा दर कुकता है ने प्रथम बियांगनि बो फाइग्रा खा ओ सोची यो लाइफ टेबलेट चालाइफ हि चिनी बरक बा जमातिया देबरमा मर संकाय पें सनामानि जिनिस या अन्य जागानि फाइमानि जिनिस न केबु सासक सिमां लाइलियासं प्रथम फासो हागैसि सिरुग लाइलि आंलां चिनिउसराय खनाय सुचि योलाइमानि कमातमाखौ उलहा बरते पुइलाव बुमाव फाबु जानामारगिया ताखुक बुखुक बिबिजोगबो ताबो जानामा याखैसि अमहाय दरब छबियानि उ रुगि हाया फाइग्रा लांबनि दे बनो सिजाक हंके केबु उ हायानो केबु हारो या ता गेबो सिरुया के हाय पेगिरल हांगे आनि मुसुक कायसा रोगी कफाखै मुसुक खुंजु सौखै हाया अंगाबा कलाइसा बनस होनांगानि जे कष्ट हाकेन साइटआव लाइजाक दिनि सुदु जमातिया हदासिमिया देब्रमा बाय जमातिया बाय रियां काय पेमर संखेनो उकक्तमा मांग सालाय मातंगु ताबो जागा जागा जों प्रशासन तुयैबो जों आसाव लाइजाक प्रशासन बर्तमान सरकारबो साइटआव दंगु बाहाके सकमल मानो बनो जों जमाइता हदा तुयैबो बक्रं जागा मयाल ताबो आसाव लाइमानि बिसिंतो जे आगेनि ओ 5-6 मासनि आगेरावबो यजाक बरग्राव उ हालिया दंनाय र बाक्साबा तमा बर बर्ति खलाइरैखे बाक्साबा हानै दंजागो बेलाय लाइ तकजारो के ताको हाया र हाइं दंगु ताबो जे थांनाय 4-5 मासनि बिसिंगो तैसा कताल के सराय हाफिनाय करिखा दंगु ता बाथाक दंगु ताबो खायसि गबो पुइला जाग्रो के त हालिया नों दंग्रलहा बो मा कमल नाय बो बियां जत्तो साथियाव लाइ दंमनि बिसिंति बो मा कमानाय हासि कावखाय ओ सराय लंकां दंमरो बो मा कमानाय के बो कायसा असक साग्राखा ता किसा सासिवानो जोंनि जमातिया हंखै ताबो जोंतिराव आसाया सानि ओ माबारि सिबारि न जमातिया हदा खुलुं फाइमानि साक जरायतयै निजेनि न खुंतयैबो खुलुमो खरकसा खुलुमो याहि जमातिया हदा हंखै जत्तो त्रिपुरा राज्य जमातिया दंनाय जत्तो न खुंथगै जनो पैसा किसा के खलै खुलुंगो सेबारि बाय माबारि न अम कायसाया और त्रिपुरा राज्य जत्तोनि साइ कतरको गमिति नदी बांग्ला भाषाबो होनो जोंखे आमा अम गमिति नदी हया आमा गणपति होनो तै बुरिमा नदी न तै खुवाय न कसमा होनो उ सिबारि बाय माबारि न खलमा बादै तै त्रिपुरा न
ayang posim purbo pat ketonai utoi rong nabu jomaitia hoda tui khulunguta all jomaitia collection khayui khulungu goria motai inge jagroto motai ko to thak thak jak buinile tamo saima yachung sini jomaitia ni tui ke goria no motai kotor kuk jotto ni saita inge goria motai o tui bu buk tha Shibari Mabari inge omno all rounder hai guri gui no bisi brung boso paiklai jomaita hoda khulung tongta inge taklai bisi ni 2025 ni 1434 Tripura doni ta khulunglai tongmani tini ingtong hata inge oro asukjai sini jomaita hoda ni inge tini bari khet din kaha din जों खातुं खाजानि दाय खलंलायमानि दिन जातियाव लायजाकताबो जतनो केबो ब्रै सिराय खनाय अरजै कय हाजार बर' फाइतं बो केबो फुंआय माइसाबुया जत्तो मुताय खलंयासा के उमंसाति पिनसा खाया ए अमहायके ताबो जों खलंलायतंमोनि बेसि दै ताकसिनि कक्तमारावनो बनिरावनो मा सालायलांके बेलाय आंबो खातं थगजाकता गेते कैसे सानो बोसोक दोखा अमा o mabari bo desoni oro de u ama ba asai ta u oro de asai ba biang phatani de tui phaja haipani khanamani boi pusto rogota shibari inge ba 1650 sono gobindamani ko tripurani raja bo toyar khlai snamu 1650 inge ta busu 2025 बोसोर खना माबार इनके 1503 साल फु 1501 इनके बोखे दौनमानी को नाम फु इनके जमाइतिया होता अनेक उलोन कलाइनाय ताबो 434 बोसोर सि जमाइतिया होता खामानि आसे खलुं फाइले हा 434 बोसोर खलुं दङ ताबोखे 35 तमं दं हाता को ओंखाय खलुं दङ ओंखाय तिनि जरा ताबो जों प्राय दुइता टाइम रजाक दुइता टाइम रफानो प्राय आराइता फानो मानो जों तिनता फानो मानो ओंखाय तिनि सिनि जमाइतानि ओंखे बारिखे मताय खलुंलाय मानि बा सांलाय मतायनो सांलाय मानि काहा ग्रों दं रदि माइबा खोबा दन रतनो थंपरेनो सांलाय मान दिनबा तागनारो बयबो कक्तमा थुमनायरो बयबो ककमा सालायमा बा बारखे बुखा तम थगजाकता